खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव पि थांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर नोंथांमोना साफ्रोमबो मिथिखागौ थांनाय 17 तारिखआव जोंनि बर' हारिनि कालचार बागुरुम्बा गुवाहाटी हुरुहोजाय स्टुडियामावहाय मोसादोंमोन ना। बे मोसानाया ओरैबायदि मोजां जानानै फैबाय दिनै सारा मुलुगावनो सुइजारलेण्ड बायदि जायगायाव सिन्थायनो जोंनि बर'नि बागुरुम्बाया गिदिर गोलावफोरजोंहाय सावरायजानाय जाबाय। दा बे बाथ्राया आं बुंनाय नङा दे रायजो राजा नोंथांमोन, नैबे बाथ्राखौहाय जोंनि आसामनिनो चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारआ ससियेल मिडियायावहाय पुरा फोसावनानै होदों जे बिथाङा जेब्लानाखि सुइजारलेण्डआव थांदोंमोन बागुरुम्बा मोसाहोखांनायनि उनावहाय बे समावहाय बिथांनावहाय गोबां गिदिर गिदिर मानसिफ्रा खबर लानायनि जोङो खोथा खोनासंनो मोनदों रायजोफोर। दा बे जोंनि बर'नि बागुरुम्बाया ओरैबायदि 2 मिलियन एबभ 200+ जोङो बेबायदि जोङो भिउस थांनायखौबो नुनो मोनदों भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सारनि चेनेलनिफ्राय। अब्ला रायजोफोर खोनासंदो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मामाया मा बाथ्रा बुंदों। এটা কথা মই নকলে নহব, দেভোচতো অসমৰ বাগৰুম্বাৰ আলোচনা যাকে য'ত লগ পাইছো মোক সকলোৱে বাগৰুম্বাৰ বিষয়ে জানিব খুজিছে, সকলোৱে বাগৰুম্বাৰ আলোচনা কৰিছে আৰু সকলোৱে এটা কথা মুখে মুখে যে চীনত যি অলিম্পিকৰ উদ্বোধনী হৈছিল সেই আছিল অলিম্পিক উদ্বোধনীৰ আটাইতকৈ সুন্দৰ আৰু বিনন্দীয়া অনুষ্ঠান। সকলোৱে এতিয়া কৈ আছে যে বাগৰুম্বা অনুষ্ঠানে চীনৰ অলিম্পিক উদ্বোধনী অনুষ্ঠানকো পিছ পেলালে। আপোনালোকে জানি আচৰিত হ'ব, প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ টুইটাৰ, প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ ফেচবুক, প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ ইনষ্টাগ্ৰাম, প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ ইউটিউব, এই গোটেই কেইটা যদি আমি সংলগ্ন কৰি দিওঁ প্ৰায় 200 মিলিয়ন অৰ্থাৎ প্ৰায় 2 কোটি মানুহে বিশ্বজুৰি এই বাগৰুম্বা প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ ছচিয়েল নেটৱৰ্কৰ জৰিয়তে উপভোগ কৰিছে। আৰু দেভছতো মই যাকেই লগ পাইছো সকলোৱে মোক বাগৰুম্বা নৃত্যৰ বিষয়ে কথা সুধিছে, বড়ো আৰু অসমৰ সংস্কৃতিৰ বিষয়ে আলোচনা কৰিছে। বিহু, ঝুমুৰ আৰু বাগৰুম্বাই অসমৰ সংস্কৃতিক বিশ্বৰ শিখৰলৈ লৈ গ'ল। ইয়াক আমি আৰু বেছি জনপ্ৰিয় কৰিব লাগিব। পৰ্যটন আৰু সাংস্কৃতিক দিশৰ পৰাও অসমক আমি এক নতুন শিখৰলৈ লৈ যাব লাগিব। পুনৰ এবাৰ দেভছৰ পৰা আপোনালোকক আকৌ এবাৰ মই নমস্কাৰ কৰিছো। আকৌ এবাৰ মই বৰফ দেখুৱাইছো, ইমান বৰফ ইয়াতে। সাধাৰণতে ইমান ঠাণ্ডা কাপোৰ মই কেতিয়াও নিপিন্ধো, কিন্তু গোটেই বৰফৰ মাজত অহাকালি উভতি যাম। জননী জন্মভূমি স্বৰ্গাদপি গৰিয়সী, সকলোকে প্ৰণাম জনাই মোৰ অনুষ্ঠান ইমানতে जोबोद गोजोनथाव बाथ्रा ना। जोंनि बर' हारिनि राव आरो जोंनि बर' हारिनि कालचार, दामनाय देनाय, गाननाय जोमनाय, फाव फेशन गासैखौबो सारा पृथिबियावनो एक्सेप्ट खालामो रायजोफोर। नाथाय मान सन्मानखौ सोर मोननो रायजोफोर? बर'नि लिडारा मोना। बेनि मान सन्मानखौ मोननो जाहैबाय स्टेटनि लिडार आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार। बेयावहाय सोरबा हाग्रामा महिलारिनिबो नाम फैया, सोरबा प्रमद बर' सारनिबो नाम फैया रायजोफोर। सानैबो दैदेनगिरिनि नामा बेयावहाय फैया। हयथ' गोजानावहाय थांनानै बुफ्रुसारना होनाय समावहाय गावखौनो गासैखौबो खोन्थानानै लायोबो जानो हागौ। नंगौना नङा रायजोफोर? बेखायनो जोंनो स्टेट नांगौ। जों स्टेट मोनोब्लासो जोङो बेफोरखौहाय सारा पृथिबियावहाय जों बर' होननानैहाय बयनोबो सिनाखि होनो हायो। दा बे बागुरुम्बाया बेसेबांबा समायना रमायना जादों, सारा पृथिबियावनो गोसारदों, बयजोंबो रायखांजादों। नाथाय जोंनि बर' हारिया स्टेट गैजायैया ओरैबायदि दुखुनांथाव, जों बेखौहाय साननांगोन रायजोफोर। दा बेखायनो आङो सानदों BPF नि ITCL नोंथांमोनखौ
बे बागुरुम्बाखौहाय लानानै इउपिपिएल बिपिएफ बखिलायबाय थानानै जेबो मुलाम्फायानो गैया मानोना बेयावहाय क्रेडिटआ एकमात्र आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि थाखायल' बे क्रेडिट जानानै फैयो दा जोंहा स्टेट गैया बेयावहाय सोरबा हाग्रामा महिलारिया बेयावहाय नुजादोंब्लाबो बिनि नामानो फैया सोरबा प्रमद बर'आ बेयाव नुजादोंब्लाबो बिनि नामानो फैया जास्ट लकेलावल'सो जोङो मिथिलायगौ नंगौना नङा बेखायनो जों बेफोरखौ नांज्लायनानै लाब गैया जा फेमास जाबाय फेमास जाथोंसै जोङो खौसे जालायनानैहाय स्टेट दाबिनायावसो जोङो आगान सुरनांगौ आं बेखौ साननो रायजो दा नोंथांमोना मा बुजिखो नोंथांमोननि सायावसै गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो बर' हारि जै जाथों जै बर' हारि